खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि गासै नायगिरि साबस्क्राइबार आरो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि गोरबो बिखानि गाहाम हामलायनाय अननायखौ बावहरनानै आं दिनै बर' हारिनि माखासे जोंब्लावनाय जेंनाफोरखौ लानानै दिनैनि टपिकआव सावरायनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलाङोब्ला बुजिनो हागोन। आथिखाल JSP Advice 365 चेनेलनि जै नोंथांमोननिसिम मोनसे गोनां टपिक लानानै फैदों। बे टपिकआव आं आथिखालनि बिटिआर आरो नन बिटिआर ओनसोलाव बर'फोरनि राजखान्थियारि दोहौजों बुसोमजानानै बर'नि गेजेराव गोबां बाहागोआव बर'नि खौसेथिया बुखावजादों, जायनि जाहोनाव बर' हारिया खौसेथि गैयैनि जाहोनाव सरकारनि बिथिंनिफ्राय होन गाव बर'फोरनि जों गोरोबलायनायनि बिथिङाव होन गासिबो बिथिङाव आथिखालाव बर'आ गोबां बिथिङाव गावस्रालायना दं। जायनि जाहोनाव सोरबाया सरकारनि जानानै खामानि मावदों, सोरखारा NGOनि जानानै खामानि मावदों आरो सोरबाया NDB एबा NLFB नि जानानै गाव गावनि थांखिसिम सहैनो थाखाय माखासे खामानिफोरखौ मावगासिनो दङ। आरो गासै सोरगिदिं बर'नि आफादफोरनि जि सानलायनाय बा बुजिलायनाय बेफोरखौ आथिखालाव गोबां बिथिङाव जों नायसोमोब्ला थामहिनब्ला बिजिरनानै नायोब्ला आथिखालाव नर्थ इस्टार्न रिजनाव बुंनो थाङोब्ला बर'फोरनि जि खौसेथि बियो गोदोनि बुब्लिनि समाव राजखान्थियारि बिथिङावनो होन दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद बा बायदि आफादफोरनि मिथिं दावथिंनि खोथाखौनो बुं, गासैबो बिथिङाव बर' हारिनि जौगानाय आरो थांनाय थैनायनि खोथाखौ बेस खालामनानै गासैबो बिथिङाव सावरायनाय जायोमोन। आथिखालाव दिनै माखासे सेक्सननि मानसिफ्रा राजखान्थिनि गिलिर बिबानखौ बानस'नानै बड' सेन्टिमेन्टखौ बावगारनानै गाव माबोरै धोनि जानो हायो, माबोरै कौटि कौटि थाखानि बिगोमा जानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोनदों। सोरबाया मिथिं दावथिङाव गुबुन मोनसे खोथा बुङो आरो खामानि दामानि मावनायनि बिथिङाव गुबुन फारसेथिंसो नुनो मोनो। थिग बिदिनो जोंनि बर'फोरनि गेजेराव आथिखालाव राजखान्थियारि थासारिया नाथाय बर' हारि जौगानायनि बे बिदिन्थि नङा। दा बेफोरबादि हाल-सालजों बर'फ्रा थांबाय थायोब्ला बर'फोरनि गेजेराव जि बड' सेन्टिमेन्ट बा बड'नि राव हारिमु सोदोमस्रि आरो राजखान्थियारि बिथिंखौ बेस खालामनानै बर' हारिखौ बुहुम दरबाराव माबोरै गायसननो हायो बेखौ लानानै दिनैसिम 50 बोसोरनि बारलांबाय बर'फ्रा गावनि गासै सोरगिदिं बिथिंखौ नायनानै बायदि आफाद गौथुम दानानै खामानि मावबोबाय थादों एबा थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय बे बिथिङाव सोरबाया जाफुंसार जादों आरो सोरबाया जाफुंसार जायाखै आरो सोरबाया राजखान्थियारि गादिखौ लानो थाखाय सोलै बोलै बर' हारिखौनो नाख्रेबनानै बर'नि जि सेन्टिमेन्ट बे सेन्टिमेन्टखौ खोमानानै गुबुन माहारिनि मानसिनिफ्राय अननाय बा मदद हेफाजाब मोननो थाखाय खामानि मावबोनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय डिभाइड एन्ड रुल पलिसिजों जों गावजों गावनो बेबायदि खामानि मावलायोब्ला जोंनि बर'नि खौसेथिया थानाय नङा। आरो आथिखालाव खोब गिथावना थासारियानो जाहैबाय बर'फोरनि गेजेराव आथिखालाव हाथियार दैग्रा आफादा बिटिआर एकर्ड जानायनि एसे आगोलाव मोनब्रै दोलोनिफ्राय जेरै रन्जन दैमारि, बिसावरायग्रा गबिन्द बसुमतारिनि हान्जा, संबिजिरनि हान्जा बयबो ज' जालायनानै बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनायाव मदद होदोंमोन। नाथाय बे बिथिङाव माखासे सोलो गोनां गोथां सियालफोरनि फाव फान्दायनायाव दिनै बिटिआर एकर्डनि माखासे दफानि बिथिङावनो होन बा NDFनि मोननांगौ राङारि अनसुंथाइनि बिथिंखौनो होन बायदि बिथिङाव बेले बेजे जानानै जों बर'फोरनि गेजेरावनो दिनै डिभाइड एन्ड रुल पलिसि लानानै खामानि मावबोनायखौ नुनो मोनदों। फारसेथिं NDFनि मानसियानो NDBखौ सासन खालामदों आरो NDBनि मानसियानो NDBखौ सोबख'दों, नासयदों, गादबदों। दा बेफोरखौ नोजोर होनानै नायोब्ला बर'फोरनि गेजेरावदि बा आसामावदि
जोंनि गेजेराव गोजोन खौसेथिया फैफिनगोन बेखौ जों आथिखालाव नुनो मोनाखै। दा बेफोरबादि दोहौजोंनो बर'नि थासारिया जुदि दावगालांबाय थायोब्ला उन बुब्लियाव जोंहा गावनि जे गावखुंथाय दङ आथिखालाव BTC मुंनि बे BTAD ओनसोलखौ सोलायनानै BTR खालामनाय जादों। बे BTRनि जोहैनो माखासे जौगानाय खामानि दामानिखौ मावफुंनायनि जि असिला लानानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै NDFफ्राबो बे एकर्डआव सामिल जाफैदोंमोन। नाथाय बे एकर्डखौ हरखाबै मोस्ट टेलेन्टेड पार्सन बा बुद्धिजीबि थामहिनबा गोबां गोजौ थाखोनि उकिल लाइन फरायनाय मेलेमजिबि बर'फोरनो बेफोर एकर्डनि माखासे दफाफोरनि लाइनफोरखौ दाफामनो होनायमोनब्ला बा मोजां रोखोमै जों बे एकर्डनि माखासे जि थांखि बिथांखिफोरखौ जोङो सोलाय सोल' खालामनानै बर' हारिनि इयुननि थाखाय माबायदि जों खामानि मावनांगोन बेफोरखौ नोजोरथि बोनानै जाहाथे NDFनि जि दावहारुफोर बिसोरनि जि सेक्रिफाइस 35 बोसोर सेक्रिफाइस खालामनायनि उनाव दिनै बिथांमोना गावनि न' फारसे गिदिंबोफिननायनि मोनसे थांखि लानानै बेखौ रादायखादोंमोन। नाथाय नुनो मोनबाय आथिखालाव BTR एकर्डनि जोहै NDFफ्रा जोबथेसालियाव थानाय सुबुंफ्रा दिनै सोरबाया थैजासिम जेलाव थानायनि साजा होजाबाय आरो सोरबाया फासिनि अर्डार जानो थांगासिनो दं। दा बावैसो खोनानाय बादिब्ला NDFनि माखासे बिजिरनाय बे बिजिरनाय हाबाफारियाव माखासे कल रेकर्डनि जोहै जों मिथिनो मोनदों दि सोरनिबा ग्रुपखौ बिजिरनायाव जुदि सोरनाबा फासिनि अर्डार जानो हागौ आरो सोरनिबा ग्रुपनि बिजिरनायाव सोरबा हानजानिया थैजासिम जेलाव थानायबो जानो हागौ होननानै आथिखालाव फोसावदों। मानोना हारसिङै बे बिजिरनायखौ आथिखालाव खालामनाय जानाय नंला। बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला दा बर'नि गेजेराव BTR एकर्ड जानाय इयुनावबो NDFनि मानसिफ्रा दिनै उदां अख्राङाव फैनानै गावनि न'खरनि बिब' बिनानाव बिमा बिफाफोरजों आथिखालाव जयै थाफैनो मोनाखै। सोरबाया थाफैनो हाबाय, सोरबाया NI थाबा नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सिफोरनि नायसोमनायनि जोहै दाय गोनां जानानै थाबाय। दा बेफोर गासै सोरगिदिं बिथिंखौ नोजोरथि होनानै BTR एकर्डनि जोहै बे दावहारुफ्रा गजबनायमोनबा बर'नि गेजेराव गोजोन खौसेथिया फैगौमोन। नाथाय जोङो जि एकर्ड BTR एकर्डखौ जों मोनसे पिस बड' एकर्ड होनदोंब्लाबो आथिखालाव BTR ओनसोलाव गोजोन खौसेथिखौ फैबाय होननानै माखासे राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बिखा फोरदानानै बुंदोंब्लाबो आफ्टार कमप्लिसन अफ BTR एकर्डनि उनाव डिम्बेश्वर मुसाहारिखौ इनकाउन्टार खालामना बुथारबाय, जनकलालखौ, जोंसार मुसाहारिमोनखौ। बेबायदिनो गोबां जाथाय बिजाथायजों जोंनि BTR ओनसोलाव गोबां दानलाय सुलाय गावथारलायनायाबो जानायखौ जों नोजोर बोनानै नायोब्ला आथिखालाव BTR एकर्डनि उनावबो माखासे बर'फोरनि जि स्टेन्डिं डिमान्ड बेफोरो मावफुंजायाखै। आरो बावैसो आसाम सरकारा 6 थाखोनि सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंनि लेखाजों आनजाद होनो बर' मिडियाम आरो असमिया मिडियामखौ नारसिननाय खोथायाबो जोंनि बर' मिडियाम आरो असमिया मिडियामखौ बुथारनायनि मोनसे बे इंगित होननानै जों बुंनांगोन। नाथाय बे बिथिङाव जोंनि बर'नि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरो बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव आथिखालाव बे सोलिबाय दङ आरो बियो जाफुंनायनि लामायाव दङ होननानै जों मिथिनो मोनदों। दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला जों खोब साननो गोनां। दा डाइरेक्ट आरो इनडाइरेक्टलि आसाम गभर्नमेन्टआ जोंनि राव हारिमु सोदोमस्रिखौ आरो राजखान्थियारि मोनथायफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे नासयनानै बर' जातिनि बा बर' माहारिनि जि गोजोन खौसेथि आरो बिदा फंबाय बिब' बिनानाव जयै थानो हानाय जि थासारि बावहाय माखासे सेक्सननि लिडारफोरखौ सोहरनानै दिनै बर'फोरनि गेजेरावबो बर'खौ मदद होग्रा
खायसे हानजा दङ आरो सोरबाया बर'नि राव हारिमुखौ रैखाथि खालामनानै हर सान खामानि मावगासिनो दं। दा बेफोर गासैखौबो नायसोमोब्ला फारसेथिं NLFB नि हानजायाबो बुंगासिनो दं NLFB नि जि स्टेन्डिं डिमान्ड बा बिथांमोननि दाबि दावाखौ जुदि आसाम सरकार आरो भारत सरकारा समाधान खालामाबा थामहिनबा मीमांसा खालामाब्ला बिथांमोना फिन हाग्रायाव थांफिननायनि हुमखि होदों। आरो गुबुन फारसेथिं माखासे NDB नि बिर जोहोलावफोरखौ अरायसम जोबथेसालियाव थांथेनानै बिसोरखौ थैजासे साजा होनाय आरो सोरखौबा फासिनि अर्डार खालामनो थाखाय खालामनो नाजाबाय थानायखौ जों BTR एकर्डनि उनावबो नुनो मोनदों। बे बिथिङाव गोबां बर'नि मेलेमजिबि दैदेनगिरिफ्रा NDB नि माखासे जेल जानाय बिदा फंबायफोरजों सावरायनानै बिथांमोननि उकिलजों सावरायनानै माखासे खोथाफोरखौ बुजिलायनायनि उनाव दा मिन्थिनो मोनबाय दि दासिमबो BTR एकर्डनि जोहै सासेबो NDB नि सुबुंफोरखौ उदां अख्राङाव लाबोनो हायाखै आरो बिथांमोना उदां अख्राङाव फैदोंब्लाबो बिथांमोना गाव गावनि न'खरनि उकिल हमनाय आरो न'खरनि नाजानायनि जोहैसो केसफ्राव देरहासार जानानै बा केसा जोबनानै बिसिनि दाय दन्द'फ्रा जोबदों आरो बिसोरो न' फारसे गिदिंबोफिननो हादों। दा बेफोरखौ नोजोर बोनानै नायोब्ला BTR गभर्नमेन्टआ BTC एसेम्ब्लिनिफ्राय मोनसे सावराय होनलायै जों मिथिगौदि आथिखालाव BTC आव एसेम्ब्लियाव सा 46 जन MCLAफोर जायो। दा बेफोरनि गेजेराव जुदि सानलाय हलाय जोङो एसेम्ब्लियाव सावरायनायनि गेजेरजों NDBफोरनि बिदा फंबायफोरखौ जों सख'नायनि थाखाय आसाम सरकारनिसिम जोङो सावराय होनलायै बिथांमोननिसिम बिल पास खालामनानै नारसिन हरोब्ला जों जेलाव थानाय माखासे बिदा फंबायफोरखौ जोङो सख'नो हानायनि लामाया दङ। दा बेफोरखौ BTR एकर्ड मोननायनि उनाव दिनै 3 बोसोर जाबाय। नाथाय BTC एसेम्ब्लियाव बेफोरखौ आयेन पास खालामनानै आसाम गभर्नमेन्टनिसिम दैथायनानै गभर्नरनि जोहै नारसिननानै बे NDB नि बिदा फंबायखौ सेन्ट्रेल जेल बा डिस्ट्रिक्ट जेल बा लकेल जेलफोरनिफ्राय माबोरै जों सख'नो हायो बेफोरखौ जोंनि सागान होगिरि बिथांमोना नाजानांगौमोन। बेखौ नाजानायखौ जों नुनो मोनाखै। खालि बिथांमोना गावनि राजखान्थियारि गाथिखौ रैखाथि होनो थाखायल' बिथांमोना मिथिं दावथिङाव खोथा बुंबाय थादों आरो गावखौनो सासे गोग्गो दैदेनगिरि बा लिडार हिसाबै माबोरै गायसननो हायो बेखौल' नोजोरथि बोनानै बिथांमोना खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौ नोजोर होनानै नायोब्ला माखासे सेक्सननि बिर जोहोलावफ्रा जेलावनो थाबोबाय आरो माखासे सेक्सननि दैदेनगिरिफ्रा उदां अख्राङाव फैनानै दिनै राजखान्थियारि बिथिङावनो होन बायदि बिथिङावनो होन बिथांमोना रायजो राजानि अननाय आरो मदद मोननायजों बिथांमोना बिबारनि माला गाननानै दिनै बिथांमोना दैदेनगिरि महरै जादों। नाथाय बिथांमोना गावनि गारबोनाय जिउ जारिमिननि जि संगठन बा आफादफोरनि जि इयुन आरो बिथांमोनखौ सख'नो थाखाय जाबादि नाजासोमनांगौ बेखौ BTC नि MCLA बा EM आरो BTC नि मैखोम गादियाव बिबान मोननाय बिथांमोना जाबादि मावनो नाजानांगौ बेखौ मावनायखौ नुनो मोनाखै। आरो गुबुन फारसेथिं BTR एकर्डनि जोहैनो बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि सिमा आरो बिसायख'थिया आथिखालसिम जानांगौमोन। आथिखालाव बेखौ मा रोखोमै बबे गामिफोरखौ लानानै बेखौ दाफामनाय जागोन आरो बेखौ माब्ला बिसायख'थि खालामगोन आरो बिनि सिमाफ्रा बोरै जागोन बेफोरनि फारसे जों खुनु आपडेटखौ बे 3 बोसोरनि गेजेराव नुनो मोनाखै। दा सागान होगिरि बिथांमोना खालि गावनि गादियाव थानानैल' गावनि दान बान्थाखौ लानायखौल' नायबा जानाय नङा। बिथांमोना लकेल गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननानै थाबैनो जोङो BTR जों मोनफानाय माखासे दफाफोरखौ जों माबोरै थाबैनो समाधान खालामनो हायो बा दाफुंजोबनो हायो आरो BTR जों मोनफानाय माखासे फसंथानफ्रा थाबैनो जोंनि BTC ओनसोलाव गायसनजानांगौ बेफोरखौ
दासिमबो आसाम एसेम्ब्लियावबो जोंनि बर'फोरनि दैदेनगिरिफ्रा बिभिन्न रोखोमनि मिनिस्टार मोननाय दं आरो MLA फोर गोबां दङ, नाथाय बिथांमोनखौ दिनैसिम खेबसेबो नारसिननायखौ जों नुनो मोनाखै। दा बेफोरखौ नायोब्ला 5 बोसोराव बिटिआरजों मोनबोनाय माखासे फसंथानफ्रा गायसनजागोन होननानैबो जों मिजिं लानो हाया, मानोना दासिमबो जा फसंथानखौ मोनदोंमोन बेफोर फसंथानखौ जों मोनफुंनो हायाखै। दा आथिखालाव मैखोमै बिथांमोना फैगौ 24 आरो 25 नि जि बिटिसि आरो MP नि बिसायख'थिखौ लानानै आथिखालाव जाबादि रोजा रोजा रायजो राजाफोरखौ लानानै बिटिसि ओनसोलाव गावनि राजखान्थियारि गोहोखौ दिन्थिबाय थानो नाजानायखौ जों नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं बेफोरबादि हानजा जुथिनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा रन्जन दैमारिखौ सख'नो नाजायोब्ला बा एनडिएफोरनि बिदा फंबायफोरखौ जों बोरै सख'नो हायो बेखौ नोजोरथि बोनानै जुदि जों गासै जोंनि बर' आफादफ्रा ज' जानानै राजा लामायाव ओंखारनानै बा दिसपुराव थांनानै बेफोर खोथाखौ नारसिनोब्ला जों मिजिं लानो हायो दाहालागै 3 बोसोरनि गेजेराव बे जोंनि दावहारु बिदा फंबायफ्रा जायफोरखौ जेलाव जोबनानै दोनदोंमोन बिथांमोना गसिगौमोन होननानै जों बुंनो हायो। नाथाय दा जोंनि गेजेरावनो जि गावस्रानाय जि कालचार, बे जोंनि राजखान्थिया गुबैयै जों मोननै रोखोमै गावस्रानानै दं। मोनसेया UPPL आरो मोनसेया BPF। BPFआबो BPFनि जि राजखान्थियारि लागाम हमनाय बेखौबो जों लोरबां होननानै बुंनो हाया। गुबुन फारसेथिं UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्राबो सोलोयै बुद्धि माबोरै फैगौ बुब्लियाव MP नि बिसायख'थियाव गावनि हानजाया देरहासार जानो हायो। आरो थिग बिदिनो हाग्रामा महिलारियाबो आथिखालाव गोदान भाबै राजखान्थिखौ माबोरै दैदेननांगौ बेबादि गोदान रोखोमनि मोनसे फर्मुला बाहायनानै फैगौ बुब्लियाव 2024 आव जानो गोनां MP बिसायख'थियाव देरहासार जानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै आथिखालाव लोब रायजो राजाखौ लानानै खामानि मावबोबाय थादों। आरो बे बिथिङाव UPPLनि दैदेनगिरिफ्राबो उन जानानै थायाखै आरो बिथांमोनाबो हाग्रामा महिलारि बायदिनो रोजा रोजा रायजो राजाफोरखौ सोलोयै बुद्धि लानानै राजा लामायाव ओंखारहोदों आरो मिथिं दावथिं खालामनानै गावसोरनि राजखान्थियारि जि बिथांखिफोरखौ फोसावदों आरो रायजो राजाफोरखौ माबोरै गावनि आखाइ मोजोमाव लांनानै फैगौ 24आवबो गावसोरनि MPफोरखौ देरहासार खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै खामानि मावबोबाय थादों। आरो थिग बिदिनो बेखौ नोजोरथि बोनायजों लोगोसे फैगौ 25आवबो बिटिसिनि जि बिसायख'थि बावहाय माबोरै सरकार दानो हायो बेखौ नोजोरथि बोनानै UPPL आरो BPFनि मानसिफ्रा खामानि मावबोबाय थानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय सासेबो लिडारखौ एक्सेप्ट दुलाराय बर' फरायसा आफाद बनसु आरो इन्डिजिनियास पिपुल वेलफेयार अर्गेनाइजेशनफोरनि बादै आथिखालाव NDFनि जोबजानाय दैदेनगिरिफोरखौ बख'नो नाजानाय खोथाखौ जों दासिमबो ससियेल मिडियायाव बुंनायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला जोंनि गेजेराव खोब दुखुनांथावना थासारिया फैगौ बुब्लियाव जायगोन होननानै जों बुंनो हायो। दा बेफोरबादि थासारिया जोंनि गेजेराव जाहाथे जाया आरो जोंनि गेजेराव जुदि खौसेथि जालायनानै जोंनि मोनखानाय जि बिटिसिनि गोहोफोरखौ मोजां रोखोमै लागाम हमनानै खामानि मावलांनो हायाब्ला आथिखालनि आसाम गभर्नमेन्टआव थानाय चिफ मिनिस्टार बिनि जि साननाय हनाय बियो जोंनि ट्राइबेल कमिउनिटिफोरनि थाखाय बांद्राय मोजां होननानै जों साननो हाया। दा बिथांखौ नोजोरथि बोनानै माखासे खामानिफोरखौ जों खौसे जानानै जुदि खामानि मावोब्ला जोंनि मोनथायफोरखौ हमथाना लाखिनायाव जों हागोन। नङाब्ला फैगौ बुब्लियाव बिथांमोनाबो आथिखालाव BJPआबो बिटिसिखौ 2022आव बिथांमोना गावनि दखलाव लांनो थाखाय नाजाबाय दं आरो बिथांमोना सिं गासै बिथिङाव रुट लेभेलाव गासै गावनि प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै आनसलिकनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलसिम लानानै बिटिसि ओनसोलाव माबोरै गावनि राजखान्थिखौ मजबुत खालामनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै
खामानि मावबाय थादों आरो आथिखालाव थोंजोङैनो फैगौ बुब्लियाव थामहिनबा 2025आव बिटिसिआव बिजेपिआ हारसिङैनो सरकार दागोन बेखौ नोजोरथि बोनानै आथिखालाव खामानि मावनाय खोथाखौ आसाम सरकारनि बेन्दोङाव थानाय गिदिर बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो थानायखौ जों नुनो मोनदों। बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला माबा मोनसे जाहोनाव जुदि जोंनि बिटिसिनि खुंथाया बिजेपिनि आखायाव थाङोब्ला बा गुबुन माहारिनि दैदेनगिरिफोरनि आखायाव थाङोब्ला जोंनि बिटिसिनि जि स्ट्राक्चार महर बियो थेर-बेथेर जालांगोन आरो मोनसे बुब्लियाव जोंनि बिटिसिनि जि पावार एन्ड फांसनफ्रा सोलाय सोल' जानानै जोङो हारि हिसाबै जोंनि बिटिसि ओनसोलाव बा नन बिटिआर ओनसोलाव जों माबोरै थांनानै थानो हागोन बेफोर मोनथायफ्रा सेख'नानै लाजागोन आरो आथिखालाव जायफोरखौ बर' होननानै जों बुंदों बे बर'फ्रा गामि दानख'नायनि खोथाखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जाबाय। नाथाय दिनै बिथांमोना बिजेपिनि मुखा गाननानै बर'नि जि साननाय हनाय दोहौखौ लाबोफिननानै बिजेपिजों लोगो जानानै बिपिएफ आरो इउपिपिएलफोरखौ माबोरै नाफात्ता खालामनो हायो बिनि प्लेन पलिसिखौ आथिखालाव बिथांमोना 100% मावफुंनायनि लामायाव फैबाय। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला जोंनि गेजेराव खोब गिथावना थासारिया जोंनि बिटिसि खुंथायाव फैनो हागौ बेखौ जों बुंनो हायो। गुबुन फारसेथिं बिटिआर एकर्डनि उनावबो बिथां हाग्रामा महिलारिनि बिपिएफ सरकारा 17 जन एमसिएलएफोराबो बिटिआर एकर्डनि दोहौजों बिथांमोनाबो 12 जन एमसिएलए देरहादों। दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला बिथांमोना एफाबां मानि बिटिआर एकर्डनि दोहौनि समावबो बिथांमोना 17 जन देरहादों आरो बिटिआर एकर्डनि लोब रायजो राजाफोरनि मदद होसेयावबो इउपिपिएलआ 12 जनल' देरहानो हादों आरो लोगो नांनानै आथिखालाव बिथांमोना सरकार दानो हादों। दा बेखौ नोजोरथि होनानै नायोब्ला जोङो इउपिपिएल आरो बिपिएफनि जि राजखान्थियारि खुंथाय गोहोखौ सोरनि गोहोआ बांसिन बेखौ आथिखालाव मेलेमजिबि सुबुंफ्रा मिथिगौ। दा जियानो जा जों बर' हिसाबै इउपिपिएलआनो होन बा बिपिएफआनो होन जों मेजरिटि भट मोननानै जाहाथे जोंनि बर' मानसिनि दैदेननाय जि पार्टी हान्जा राजखान्थि हान्जा बेनि जोहैनो जाहाथे जोंनि बिटिसिआ खुंफुंजायो आरो गुबुन फारसे जोङो बिटिसिनि खोथाखौल' सानाबासिनो बिटिआर एकर्डनि जोहै जोंहा आसामनि बायजोआव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबोदों। नाथाय बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि खोथाया आथिखालाव खोब दुखुनांथावना होननानै जों बुंनो हायो। नाथाय एकर्ड बादि बर' कसारि अट'नमासनि जि स्ट्राक्चार बेनि एकर्डजों फैफानाय माखासे दफाफोरनि लिरथायफोरखौ नायनानै बेखौ सेटेलाइट काउन्सिल बादि दानो हानायनि जि लामा दङ। मानोना आसामाव जेसेबां बर' ओनसोल दं बे बर' ओनसोलफोरखौ बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनो हानायनि खोथाया बिटिआर एकर्डनि जोहै बे खोथाया लिरफानानै दङ। दा बेखौ आसामनि बायजोआव थानाय बर'फोरनि राव हारिमु आरो सोदोमस्रिखौ जों माबोरै गोजोरै लाखिनो हायो आरो आथिखालाव बर' कसारि वेलफेयार काउन्सिलनि दैदेनगिरिफ्राबो जाबादि बिटिसिनि दैदेनगिरिजों लोगो लानानै आरो बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि जै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जों माबोरै थाबैनो बिनि सिमा आरो बिसायख'थिखौ खुंनो हायो बेखौ लानानै जोङो राजखान्थियारि भाबै नारसिनाब्ला बिटिआर एकर्डनि बैसोआ दिनै 3 बोसोर बारलांबाय आरो 2 बोसोरल'सै 5 बोसोर जानो। दा बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि जि बिसायख'थि आरो सिमा बेफोरो जुदि 5 बोसोरनि सिगाङाव जुदि मावफुंजायाब्ला फैगौ बुब्लियाव गुबुननि सरकार फैयोब्ला बेखौ माबादि रोखोमै नोजोरथि होगोन आरो माबादि रोखोमै बे काउन्सिलखौ दाफुंनाय जागोन बेखौ नोजोरथि बोनानै जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा आथिखालाव खामानि मावनायनि खोब गोनांथि दङ। दा सोरगिदिं बर'फोरनि माखासे जि थासारि बेखौ नायोब्ला खोब जोंनि माहारिया
जोंब्लावनाय जेंनाजों आथिखालाव मन' जानो थांगासिनो दं। बेनिखायनो जोंनि बिटिसिनि दैदेनगिरिफ्राबो जाहाथे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जोङो थाबैनो दाफुंनो हायो बेखौबो नोजोरथि होनानै थाबैनो लकेल गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननांगौ आरो थाबैनो बिनि सिमाया जानांगौ आरो बिनि सिमाजों लोगोसे बिनि बिसायख'थिखौ दिन तारिख खालामनानै थाबैनो बिसायख'थिखौ खुंनानै बे आसामनि बायजोआव बर'फोरनि थाखाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ जाहाथे जों मोनफुंनो हायो बेखौ खामानि मावनायनि खोब गोनांथि दङ। नाथाय बे बिथिङाव थोंजोङै आथिखालाव बिटिआरनि दैदेनगिरिफोरखौ खालि बिटिआरनि जौगानाय आरो दावगानायनि खोथाखौल' लानानै नांथाबबाय थानाय बादिखौ जों नुनो मोनदों। गुबुन फारसेथिं बे काउन्सिलनि बिसायख'थि आरो सिमाखौ दाफुंनायनि बिथिङाव बिटिआर ओनसोलनि एमसिएलए इएम आरो चिफफोरा जाबादि खोथा बुंनांगौ बेखौ जोङो आथिखालाव नुनो मोनाखै। बेखौ नोजोरथि बोनानै नायोब्ला बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थिया लेहेमनिफ्राय लेहेम जालांगोन आरो मोनसे बुब्लियाव बेयो खोब जोंनि बर' माहारिखौ जेंनायाव खोलैगोन होननानै जों बुंनो हायो। दा गासै बर'नि सोरगिदिं बिथिंखौ नायनानै बर'फोरनि हान्जाया जिखि हान्जायावनो थायाथों मानो जोङो कनस्ट्राक्टिभ नोजोर नायनानै थामहिनबा कनस्ट्राक्टिभ भिउजों थांनानै जुदि बर'नि राव हारिमु सोदोमस्रि आरो राजखान्थिखौ सालायलांनो नाजायाब्ला बड' सेन्टिमेन्टखौ गारनानै एसामिस सेन्टिमेन्टजोंल' खामानि मावलांबाय थायोब्ला जोंनि सोरगिदिं सावरायबोनाय बे सोरगिदिं थासारिफोरखौ जों समाधान खालामनायाव खोब गिथावना थासारि जोनोम जागोन। बेनिखायनो आं गासै बर'नि दैदेनगिरि समाज सिबियारि आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बनसु बादि आफादफोरखौबो जाहाथे जों माबोरै खौसेथि जालायनानै जों माबायदि हारिखौ बुहुम दरबाराव गोजोरै लाखिनो हायो बेफोरखौ नोजोर बोनानै खामानि मावलांनायनि खोब गोनांथि दं होननानै सानो। मानोना राजखान्थिया मोजांब्ला मोनसे जाथिखौ दैखांनो हायो आरो राजखान्थिया गाज्रिब्ला मोनसे समाज आरो मोनसे हारिखौ फोजोबस्रांनो हायो। बेनिखायनो हारिनिख्रुइ राजखान्थिनि गादिया देरसिन जानो हाया। बेखौ नोजोरथि बोनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा खामानि मावोब्ला जों थांखियाव सहैगोन आरो अब्लाना जोंखौ आसामनि मोनबो जाथि माहारिफ्रा जोंखौ गंग्लाय होनो हानाय नङा। बेबादि नोजोरजों जों खामानि मावनायनि दिनैनि बुब्लिया जोंखौ थिनदों। जोबथा बुब्लियाव फिन नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरना आं दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो अल नटिफिकेशनखौ दाबायना ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम अराय खाथियाव सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।